बेदबारियाव हौवाफोर गैया नेक्स्ट लिंहरबावबा आं फैनाय नंला दा जि दुखु मोनबाय सोरबा साफा सिख्ला होनाय बायदि ना नोंथांमोननि जायगाया बेदबारिया एसेबां गोजान होननानै सानाखैमोन आङो खाथियावनो मोनगोन नामा होनना सानदों फैनायाव बै एसे सिगाङाव गारिनिफ्राय ओंखारदोंमोन आं मा गामि थायो बर' गामिया एसे सिगाङाव बै ओरैजाय लामा सेरावलाय खनायाव गारिनिफ्राय ओंखारदोंमोन आं गारिनिफ्राय ओंखारबाथाय सानैसो आंखौ सिनायदों हा बेलाय मेन्देलासो खोमा र' जोंनाव हाय मेन्देला नङालै बिदासो जायो होनना लादोंमोन आं मानिथारा मानसिफोरा फैनानै आंखौ थफ'जोबफैबाय सामफ्रामबो मेन्देला फैला मा बुस्थु बिसोरलाय लुरिनानै ट्राक जाफैबाय बुरिया बोरै आंबो नायनाय जाबाय बुरिया थखन थुयै ओरै थखनजों एरलालायनानै नायबाय आंखौ खावब्ला नुबाय आयौ मेन्देलाया मानसि होनबाय बुरिया जा मिनिनायाव बुरि खिबा थांफ्लांगारबाय जा थांबाय मिनिनाया जेसेबां मिनिदों खिबुआव मिनिफागौ बुब्रु बाब्रा मिनिगासिनो लास्टआवथ' बुरिया ज्राव हासुगारबायलै थास'बार बुरिया थास'बार जादों खोमालै नङाबा आसार थायोना न'खर थास'बारनि आसार जादों बुरिखौ थां होननामालाय जादोंमोन गोसोआ साइस आरो बिमा साइसना जेबो खालामासैल' अननानै हस्टालाय अरिजिनेलथार आं थगायालाय फैलासो थगायो बेयाव फैनायबा दा नेक्स्ट बुंफैगौमोन आं थगाया मालाय नैबे गोथार हाबाफारियाव नुजाफैनाय गासै रायजो नोंथांमोन बे फुजा कमिटिनिनो मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो गासै मथि रायजो नोंथांमोन दिनै नैबे गोथार हाबाफारियाव आंखौ दिनै नैबे हारिमु देंखो मोनाबिलि एबा जानो हागौ मोनसे हाबाफारि दङ बादायलायनाय बे हाबाफारिखौ बेखेवनो लिंहरलायनाय आं दिनै नोंथांमोनजों नुजाफैबाय थारैनो गोजोननाय मोनदों नाथाय गोजोनदोंबाबो एसे दुखु मोनदों नैबे आर'नाइ फालिखौ सोरबा सिख्लानिफ्राय मोनबायसिम बेदबारियाव सिख्ला गैला नामा जि दुखु मोनबाय सोरबा साफा सिख्ला होनाय बायदि सिख्ला गैया नामा सिख्ला नांलायामोनना एसे हाबा जानाय साफाया होफैबा मोजां दा एसे दुखु थाबाय बेखायनो नेक्स्ट लिंहरबावबा आं फैनाय नंला दा जियानो जा रायजो नोंथांमोन गोजोननाय थाबाय दा माथो गासिबो हिनजावफोर गोजा बेदबारियाव हौवाफोर गैया मालाय हिनजावफोरा आथिखालाव मा मोनोमोनलाय हिनजावफोरा रेशन कार्डबाबो हिनजावफोरा मोनो गेस सिलिन्डारबाबो हिनजावफोरा मोनो अरुणोदयबाबो हिनजावफोरा मोनो आरो मा मोनबावोमोनलाय मदिनिबाबो हिनजावफोरानो मोनो स्कुलाव कलेजावबाबो स्कुटि मोनबाबो सिख्लाफोरानो मोनो गासिबो सिख्लाफोरानो मोनजोबो नालाय दा बेयाव गासिबो हिनजावफोरानो दुगाथारसै दा हौवाफोरा था न' नेनानै बेयाव थानाय हिनजावफ्रा आइजोफ्रा साबैसेया हौवानि लंपेन्ट गस्ला सुनानै होयो आखाइ थिखांनाय माथो रावबो आखाइ थिखांथाराखै जायफोरा हौवानि लंपेन्ट गस्ला सुनानै होआ बिसा माबा मोनसे आसा दंबावो माने सोरबा खखाबाव दारि गोनां लोगो मोनगोन नामा होननानै एसे नेबाय थायो नोंसिनि गेजेराव नेग्रा दंना गैया दङ जायनि जाहोनाव नोंसोर हौवानि लंपेन्ट गस्ला सुनानै होआ दा बिदिनो गोबां जायगायावनो बै मदिनि माबा रेशन कार्डनि आधार कार्ड माबा माबि होनो थांनायावनो मा जादों थाखा गोनां हौवा साफा लोगो मोनदों
खखाबाव दारि गोनां हौवा लोगो मोनदों बेयावनो गोबां हिनजावफोरा खारलाय लांलायनाय जागासिनो नोंसोर बेटबारियावसो दंना गैयाथाय बिदि बेटबारियाव गैया होद मोजां दा जियानो जा रायजो नोंथांमोन जोंहा दिनै जोबोद मोजां आर्टिस्टबो दंफैयो बिथाङा जोबोद मोजां मेथाइ खनगोन आंनिनो बिनानाव हेमा दा बेखायनो आं दिनै गोबाव सम लानाय नङा आंबो गोबां जायगायावनो मेथाइ खननानै सेन्देलनि प्राइज मोननाय मानसि दा नोंथांमोननि जायगायावसो मा मेथाइ खननानै मा होयो बान्था होगोन ना लोगोआव जेसेबां दं गासिखौबो हरजोब दायोथ' आं मेथाइ खननानै बा बेखेवखांनानै 1.5 लाख लांगोन नालाय दा नोंसोरनिफ्रायबो एसे बान्था मोनबा मोजां जायो मेथाइखौनो खननोसै आंबो दामग्रा देग्राफ्रा माव थांजोबखो